गायदे आयै थांसै बिहामजो थांमानोसै आरो गल'खौ लानानै औ आयै बेफोरबायदि गाज्रि बिफानि न'आव आं गल'खौ दोनबाय थानो हाया बाजै नंनायाथ' नंगौ थेवब्लाबो दा नोंसोर दिनै थांनो नागिरदों बिराद बोरैबा मोनदों आङो औहाय आबौ बिहामजो बे गेबगां पाप्पिनि थाखायनो दिनै नोंसोर न'खौ नागारना थांनो गोनां जाबाय नुवाखै गल'खौ न'आव लाबोनायनिफ्रायनो न'आवनो गैया ओरैबायदि गाज्रि मोनदों माने बियो जेबो बुंनोसो हायाखै गावखौ बासायनायनि थाखायसो बियो खुगाखौ सानसे बन्द खालामना दोनथ'दों नाथाय गाबोननिफ्रायनो रायगोन बियो नों नायबाय थानाय आयै नङाबा ओरैबायदि गाज्रि मोनदों माने न'आवनो गैया नुनायानो थायाखै मानसिखौनो मैयानिफ्रायनो खेबसेल' नुदों आबै आनै नोंसोरो मोजाङै था आरो नोंसोरो आंखौ सम सम खबर लानो थांबाय था आंबो नागारना थांनो गोसो गैया नाथाय आफानि थाखायनो आंबो थानो गोसो गैया बे न'आव आं जेब्लासिम बे न'आव थागोन आफाया गावबो खुसियाव थानो हानाय नङा आरो आंखौबो खुसियै थानो होनाय नङा बियो बेनिखायनो आङो आबैमोननि न'आवनो थाहैनोसै जेब्लासिम आफाया आंखौ लिंहरा अब्लासिम न'आव फैथ'ला आं आबै आनै हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय नोंसोरो आं गेजेर गेजेर फैगोन दे नोंसालाथ' आंखौबो होखारबाय थायो आंखौ आखल गाज्रि होनना सानबाय थायो नाथाय आङो न'आव फैबाय थागोन सम सम आंखौ रायबाबो बारा जेबो मोना आं धैर्य हमना थानो हायो नाथाय गल'खौ जुदि रायोबा आं धैर्य हमनो हाया दे होमबा गायदे आयै थांसै थाथ' दे बिहामजो दे मोजाङै थांबानो जाबाय आबौ जोंफोर थांगोन दे जोंफोर साननैसोनि उनावनो नोंखौ खबर लानो थांगोन आरो मोजाङै था गामिफोराव बेरायथिंबाय थानाङा बाहेरफोराव बेरायथिंबाय थानाङा मोजाङै फरायबानो जाबाय औ गल' आरो फाल्थु लोगोफोरजों लोगो जाबाय थानाङा दे ओरैनोथ' गल' नोङो फाल्थुमोन नंखाया देनाय फाल्थु मानसिफोरजोंबो लोगो जाखाया थेवब्लाबो बाजैमोन गामियाव माथो सानैसो दङनो लोंग्रा सोबग्रा बिसोरजों मालाबाबो लोगो जानाङा दे गल' दे लावगा जागोन दे आनै आं नोंनि खोथाखौ अराय समबो गोसोआव लाखिगोन आं फरायनायावल' गोसो होसिगोन आनै आं बेफोरबायदि लोंग्रा सोबग्रा मानसिफोरजों मालाबाबो लोगो जाया दे होमबा आयै गायदे थाथ' थांसै जोंफोरो औ आबै आनै थाथ' दे मोजाङै थांबानो जाबाय थौ लामासिम दोनहैनि थौ लामासिम आयदै उदैया आयदै ओरैबायदि जाखादों डक्टरा बुंखादोंमोन अपारेसन खालामनांगोन होननानै फाथर जानायखौ फैसा गैयिनि थाखायनो थांनो मोनाखै डक्टरनियाव थाइसेबो फैसा गैया जादों अबाव मोनगोन टिल्लुनि खजानायाबोथ' गोलैयानो नङाबा उपाय गैयिनि बेखौनो फाननानै आं लाना थांगौमोन फैसाखौ आयदै अबाव मोनगोन दा आङो 50,000 नांखागोन खोमा ओरैबायदि साखादों आयदै आयै नोंनि उदैया सालायबाय औ आइ उदैया सासोदों आंनिया आयै आं दै लाबोनि दै गुसु नों लोंना हो एसे मोजां मोनगोन खोमा ओमफ्राय आङो माबा उदैयावबो दै फोनना होनि गुसु मोना एसे मोजां मोनगोन खोमा आयै दै लोंबाबो मोजां मोनालै आइ थांनाय थेवब्लाबो लायनाय एसे लोंना होनि लायनि र' आयै नोंनिया मुलि गैला नामा मुलिखौ जाना होनाय मुलिखौ जाखादों आइ मुलि जाबाबो खाथिला माने आयै मा जागोन होनबा आयै डक्टरनियाव थां डक्टरनाव मोजां नायै थांगोन र' आइ थांगोन हामगोन र' डक्टरनियाव खेबसे थांबावबानो हामसिगोन आयै डक्टरनियाव थाबैनो थां नोंहा जुदि मायबा मोनसे जायोबा मा जागोन होनोबा आफायाबो नागारलांबाय नोंबो जुदि मायबा मोनसे जायोबा आंहा मा जागोन आयै नों गैयाबा आं थानो हानाय नङालै आयै आबैयाबोथ' बुरिबायानो आबैया थाब थैगोन हामा बेफोरबायदि बुंनो थेवब्लाबो आयै आबैयाथ' बुरिथारबायना अबावलाय बुरिथारबाय आइ बुरियाखैथ' थेवब्लाबो आयै नोङो मोजां जादो दानिया नोङो खामानिफोरखौबो मोजाङै मावनो हाया माथो उदैयानो साबाय थायो मोजाङै डक्टरनाव नायजादे आयै ना फैसा गैया आयै दङ आइ थांगोन र' सम मोनाखैना बेनिखायनो थांथाराखै र' आयै आं नोंनि थाखाय दैखौ लायनि एसे मोजां मोनगोन खोमा दै गुसु लोंना होबा थाङाय आइ खाफालानो जेथिंबो गाज्रि जागासिनो जोंफोरनिया फैसा गैयिनि थाखायथ' डक्टरनियाव थांनो हायाखै आङो खजानाखौबो खावना लांजोब्बाय पाप्पिफोरा बेथिंजाय नोंसा आफायाबोथ' गैखायानो खाफालानो जेथिंबो गाज्रि
मिथिला दे आरो आंनिया मा जागोन नंमारगौ आंहा मायबा मोनसे जाबा अनसुलिया मा जागोन हासारबाबो बिमा गैयाबा गथ'फोरा एसेबाबो आलाय सिलाय जायो बिमानि बायदि रावबो अननो हाखाया इसोर उदैया मा जागोन आयै आनै आरो आबैखौ नागारना फैनानै बोरैबा मोनबाय आङो आरो न'खौबो नागारना फैनो गोसो गैयामोन बोरैबा मोनदों गोसोखौनो हस्पिटालनिफ्राय फैनानै सानसेल' थानो मोनबाय न'आव नागारनानै आबैमोननि न'आव थांनो इसेबो गोसोआनो गैया आयै गोसोआथ' आंहाबो गैया आबा नाथाय बेफोरबायदि गाज्रि बिफा थानायाव नोंखौ दोननो हाया आङो न'आव नुवाखै नों फैनायनिफ्रायनो न'आवनो गैया माने नोंखौ बियो थ'ज'खौनो हमनो हाया नोंखौ नायनोनो हाया बे मेगन थाइसेजोंबो फाखिया गाव गायखौ दाखुफोरनिफ्राय बासायबाय थेवब्लाबो माथो जाबावनो आरो आयै नोंसोरो अबाव थांनो नायदों नोंसोरलाय नोंनोलाय मानो नांगौ नोंथ' बेसेबा मोजांसो मोनदों खोमा न' बेग गिदिर लानानै जों फैबाय नों मिथिखागौ जोंफोर दिनै न'आव थांसै होननानै नोंथ' मैया जोंनि रायज्लायनायखौ खोनाखादों नङा होमबा नोंहानो थादो मोजाङैनो मिथिबाय एबारनिफ्राय सान्थि मोनसिगोन नोङो आंबो गैला गौलाबो गैला दिनैनिफ्राय नोंहा टेनसन फ्रि मिथिबाय गेबगां टेनसन फ्रि नोंनि बायदि बिफा नुफेराखैमोन आङो मिथिबाय बेफोरखौ मा बुंबाय थादों नोङो अबाव थांनो नागिरदों नोंसोरो आं जेबो खोनायाखै दोन नोङो मिथिनानैबो मिथिबायसि दिन्थिफ्लादों नोङो हा खम मोजां मोनदों नोङो गोसो सिङावथ' नोङो मोसादोंसो खोमा नोंनि थाखाय गल'आसो थैसिगौमोन मिथिबाय बेनिखायनो न'आवनो दोनला आरो नोंनिफ्राय गोजानाव दोनखानोसै गल'खौ दिनैनिफ्राय नोंनो थादो मोजाङै जोंफोर थांसै बिमा फिसा सानैबो ओंखारलांसै जोंफोरो दिनै बे गामिनिफ्राय बे न'निफ्राय ओंखारबोबाय जोंफोरो थुदो गल' रथ' मा बुंनो दङ थाबैनो बुंखा दिनैनिफ्राय जोंफोरखौ मोनला नोंसोरो न' नागारनानै मानो थांनो नागिरदों जेरावबो दा थां न'आवनो था नोंसोरो गल'आ नोंखौ थैनायनिफ्राय बासायनायखायसो बेफोरबायदि बुंबाय न' आरो दिनैसो बेफोरबायदि बुंदों गाबोन समफोरनिफ्रायनो बखिलायगोन बखियालै जोंसि आं बिदि नंला सोरबाखि गावनि फिसालाखौनो बखियो नामा मा होनदों नोङो गेबगां गावनि फिसाला औ बिमा गल'खौ आंनिफ्राय गोजानाव दादोन आंनि फिसालाखौ आंनि आबाखौ आंनिफ्राय गोजानाव दादोन न'आवनो था नोंसोरो गेबगां नों दिनै गल'खौ फिसाला होनना बुंना लादों आरो आबाबो होनदों नोङो औ बिमा आंनिनो गोरोन्थि आंनि गोसोआनो गेसाव आंनो पापि आंनो सुनि आंखौ हागौबा निमाहा हो बिमा ओइ गल' आबा आंखौ निमाहा हो नोंनि बिफा जानानै आं नोंखौ बिफानि अननायखौनो होफेराखै आंखौ निमाहा हो आबा आंखौ निमाहा हो आं आखाइ खबजबनानै बुंदों आबा आंनो पापि आबा नोंनि बिफाया पापि गोसो गेसाव जाबाय दे आफा आं नोंखौ निमाहा होबाय आंनि अननायखौनो मोनफेरासै नोङो आबा उन्दैनिफ्रायनो नाथाय आं एबारनिफ्राय अनसिगोन आबा नोंनो आंनि फिसाला नोंनि बे गोसो गेसाव बिफाखौ निमाहा हो आबा निमाहाथ' होथावना नङा थेवब्लाबो बिफा होननानै निमाहा हो आबा जाबाय दे बिफा जाबाय आंबो नोंखौ निमाहा होबाय गल'आबो नोंखौ निमाहा होबाय थुदो आबा गल' थु न'आव ओइ बिमा थु न'आव नोंसोर बरावबो थानाङा न'आव थानानै नोंसोर अबाव थांनो नागिरदों थांनाङा जोंफोरखौ नागारनानै नोंसोरनि अनगा थानो हानाय नङा आगोलनि थांखांनाय बाथ्राफोरखौ बावनानै जोंफोर मोजाङै सोलिनानै जालांनोसै रुजु रुमैयै ज'नो थुदो बिमा न'आव थुदो आबा गल' थुदो आं खुसिखौनो लाख'नो हालालै बिफा थारैनो नों मानसिया मोजां जामारबाय थुदो न'आव आबा थु गायदे मोना बेसेबा खुसि मोनसिगोन जोंफोरखौ न'आव थांफिननाय नुबाथाय बिसोरबो खुसिखौनो लाख'नो हानाय नङा बेसेदि दुखु मोनदों बिसोरबो जोंफोर फैनायखाय बिफा नों मिथिगौ ना गल'खौ जोबोद अनखायो बिसोरो
औ आं सना नाथाय एबारनिफ्राय आं अनग्रा जासिगोन आबा नोंनो जा नांगौ बेखौनो बिबानो जाबाय आंनाव दे आबा नोंनो आं होगोन जा नांगौ बेखौनो होगोन खस्थ' खालामनानैबाबो हाजिरा खामला मावनानैबाबो आं नोंनो होगोन आरो नों जा फरायनो गोसो बेखौनो फरायबानो जाबाय जागोन दे आबा थौ न'आव बिबारि दानिया नोंजों गेजेर गेजेर रायज्लायबाय थायोना नोंजों सानफ्रोमबो रायज्लायबाय थानो लुबैग्रा जाबाय आङो अनखांखांबो मोनो नोंखौ नोंजों रायज्लायबाय थानो लुबैयो आङो नाथाय नोंनो आंखौ बारा फात्ता होआना आंथ' नोंखौ मोनबा दाबो लागोन नंगौ नोंना फिसाइ दङ थेवब्लाबो दङबाबो गैयै बायदिसोना नोंनिया बेफोरबायदि बेसेथ' सिंगोल मादारै थाबाय थानोसै नोंहाबोथ' इयुननि खोथा दङना बेनिखायनो आं गुबुनखौ लास्लायस्लाय बिबारिखौनो लागौमोनलै नाथाय बिबारिया आंखौ एसेबो गोसोआनो होआ माथो खालि बिग्रायखौल' गोसोखांबाय थायो थकेबास बिग्रायखौनो गोसोखांबाय थायो बिखौ लानानैनो गाबबाय थागोन सिमां नुबाय थागोन आरो बिनिया माथो उदैयाव फाथरबो जादोंमोन माबा जाखो अपारेशन खालामनोबो फैसा गैया होनना बुंदोंमोन खालामगोन ना खालामलाबा आंबो आरो फन हरबाय थानो बोरैबा मोनो हाजारबाबो आङो एक्ससोना बयफ्रेन्डथ' नङा दा लोगो बायदिसो थायो आबा मायो आयै फोजोंसार नोंनियाबो बैसोआ जाया नङा जाबाय हाबानि समा बारग'लाय लांबाय 35 बोसोरनिबो बारबाय हा माथो जाखो 40 बोसोरथ' जाथ'वाखैना थेवब्लाबो आबा नोंनिया हाबानि समा बारग'लाय लांबाय 35 बोसोरनिबो बारलाय लांबाय मा बुंनो नागिरदों आयै बुङाखै मानो सिदा नोंनि थाखाय जोंफोर सासे खैना नायदों मा खैना नायदों आंनियाव सोङालासिनो मा सोरनियाव सोंनानै खैना नायखो आयै आं हाबा जाथ'आ होनना बुंदोंना खोनासं आबा आंबो बिहामजो लुबैयो मिथिबाय आंहाबो गुबुनफोरनि बायदि बिबै जानो लुबैयो सानसे नङा सानसेबाबोथ' जुलिखौ खालामखानांगोन ना नोङो आबा बेनिखायनो बैसो थानायावनो जुलिखौ खालामना लाखादो आबा नों सानैया नोंनि थाखाय जा समायना सासे सिख्ला नायना दोनदों जोबोद मोजां नायनोबो मोजां मावनाय दांनायावबो मोजां फरायनायावबो मोजां माने फारसेनिफ्रायनो दंजोबो गियान गोनां गुन गोनां रावबो गोसथोनायबो गैयानो बेफोरबायदि सिख्ला अबाव मोनबावनो आजिखालि जुगाव बेनिखायनो मोजां सिख्ला मोननायावनो जुलिखौ खालामखादो आबा नाथाय आयै आं जुलि खालामा जेबो नाथाय नुथाय नङा आरो नोङो मानि थाखाय नोङो हाबाखौ खालामनो बादों हा बुंनाय गोसो गैया आङो आयै गोसो गैया होनना बुंदोंना सोर नायनो होदों दे नोंसोरखौ मा खेबसे बुंबा बुजि मोना नामा आं दानो हाबा जानो गोसो गैया दानो हाबा जानो गोसो गैया हा होमबा बोरायना जानोसै असाइसनो आं हाबाखौनो जायालै आयै जाबाबो बोरायना जागोन नोंसोर हाजारखि बुङा मानो मा जानला मानलाहाय हा फोजोंसार हाबाखौथ' नोङो खालामथारनांगोन मिथिबाय मा आंनो बिहामजो नाङा नामा न'खराव बिहामजो नाङा जानला मानला नङा दे गथ' हाबाखौथ' नोङो खालामथारनांगोन एबारो एसेबां मोजां सासे सिख्ला नायना होदों बिमानैया थै आयै थां बेनिफ्राय आं हाबा जाबा खालामा दानो गोसो गैया उनाव खालामगोन आं थां बेनिफ्राय थां मा बिलाय उनाव बोरायनानै नोंलाय मा हाबा जानो लुबैदों हा हाबा जानोखौनो लुबैखायाखै आं आयै नोंसोर बुंबाय थानायखायसो आं बुंदों आं हाबा जाया बिदि नङा मिथिबाय मोजां सासे खैना नायना दोनदों बेखौनो लाबोथारनांगोन नोङो आं मिथिया माबा आइमोनाबो खालि हाबा एसेबांबो बोरायाखैथ' आङो आरो आं रावखौबो हाबा खालामनो गोसो गैया आं हाबा खालामबाबो बिबारिखौसो हाबा खालामगोन औ आंनो बिबारिखौसो नांगौ बिबारिनि अनगा मानोबा गुबुन सिख्ला हाबाखौनो खालामनो गोसो जाखाया आं गावखौनो मिन्थियादि आं बिबारिखौ मानो एसेबां मोजां मोनो नंगौ गेजेर ससेयाव आं बेखौ नागारनो हादोंमोन नाथाय जेब्लानिफ्राय बेजों मोजां जाफिनदों बै समनिफ्रायनो माबा मोजां मोनग्रा जाफिनबाय आं बेखौ